मोनफैबाय दा बेंटल बाजारावहाय जाग्रा लादों फुङावनो माने ओंखारबोनाय जेबो जायाखै उदै खालि नालाय दा ब्रेड माबा माबि एसे लादों आरो गारिसायाव जालांसै ओंखाम उखैबाय दा 9:00 जाबाय ओमफ्राय दा आङो हजोंहाय लाबावगोन आरो दा थांनो ओंखारदों नोंथांमोना भिडिअ'नि थाम्बनेल टाइटेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखायो बुजिखाबाय जानो हागौ नङा होमबा दा बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय आं लासै लासैनो खोन्थालांगोन इसेबां हायो इसेबां ब्लग भिडिअ लाबोनो नाजागोन आं लोगोफोर दै मोनबाय जोङो आइ दैया बेसेबांबा गुवारथार नै माबाया बालाबारियानो दैबाना जाग्रा आइ दै बिमाया खालि माने आइ दै मोनबाय आरो जोङो बालाबारिया बेसेबांबा गोलावथार लामाखौ आन्दायबावबायसोमोन बे दालां फिसा फैनाय लामाखौहाय लामाया मोनथाम मोनब्रै जाफैदों आरो दा बैयाव माखासेफ्रा नेनानै दङ हौनै लोगो मोनफैजोब्बाय ओंखारबाय जोङो खुंख्राजरानिफ्राय दा रेडि जोबखासै नै गासिबो लाइनाव जोबखासै गावबागाव गारियाव ओरै दोनजोबखाबाय नै ओरै मेरला गारि दङ आरो ओरै मेरला फादार फास्टरफोर दङ ओमफ्राय मण्डलिनि गागिफोर दङ लिडार्सफोर दङ LCDCनि गोबांनो ओंखारबाय गासिबो ज' जाजोब्बाय नै थांनो ओंखारबाय जों थांनो ओंखारबायानो नै बिराद बुरजा गारि दं लादों खालामदों औ भिडिअ बानायदों नै आंना साफा नङा नोंसिना साफा नुयोला एसे कमेन्ट होना हरगोन बेलाय नै क्लियार नङा ओरैबायदि जायोलै बिजनेसखौ मा खालामनांगौ जाखो लांनांसिगोन दां खोरोमजा बेयावनो बानायो दा हाग्रामा ब्रिज मोनफैलायबाय जोङो दा नै ओरै नै बेयावनो गोबां माखासे मानसिफ्रा पिकनिक जानो फैयो बेरायफैयो जाय नै बे जाहैबाय माने हाग्रामा ब्रिज लोगोफोर जाफैयो नै ओरैहाय मोजांथार जायगाफ्रा आरो बेराफारसेथिं ओरैहायबो नै ओरै दैफ्रा ओरैहाय नै जायगाफ्रा बिदिनो बाव गारि पार्किं खालामनानै दोननानै बावनो पिकनिक जाफैलायो आरो नै गिदिंग्रा दं ओरैहाय नै बेनो जाहैबाय हाग्रामा ब्रिज खोरोमजा लादों आरो नै बेवहाय थाथ'नायाव खेबनो मोनबाय आं